17টি ক্লাবनि প্রেসিডেন্ট sini Maharaja 114tम assignment bo khumbogi thangnai abon pore jotono line jotono khumbok lainai abo sini president no राजा महाराज वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि 114तम जन्मबार्षिकी उपलक्षे तिनि सालसन और पालाइले दंगायो एवं 17 क्लाब विश्रामगंज पुष्करबाड़ी 114तम महाराजानि आसाइमास हालनो तैनाय जों विभिन्न कर्मसूची नाखा उनलाचिन कर्मसूची और महाराजनि बिनि मांखलियो खुम्बक लायनाय परे के जोंर विश्रामगंजनि हा खामनाबो थांनाय आरो नि जारा रुगि दंनाय आरो नि सा खामना दंनाय रंगा जों हल मिस्ति बागायनाय आबोनि परे तेबो कर्मसूची ना जाखा और नि ऑन द क्लब मेम्बार्स ऑन द और नि जत क्लब सदस्य जूनियर एवं सिनियर रंगा तैनाय क्रिकेट खेलानि और आयोजन खाइजाखा और क्रिकेट खेलानि परे हेंगे जों जत सदस्य दंनाय रंगा जों और क्लाब फाइने हाय मिस्ति तकबरा चालायफिनाय एवं तिनि कयेकटा कर्मसूची नावैनाय तिनि साफ्रोमनो और कर्मसूची दंनाय एवं सानजरनि साथे साथे जों और बाजि पेलायनाय और महाराजानि कर्मसूचीनि आजायना सारना पालाय está bom, né? Quando está uma bola lá se manda. Daí que se doutor queซึ่ง17ที่กลับนี้ก็ซึ่งที่นี่17ที่กลับนี้จะสิว่าวิศวกรรมहॉस्पिटल महाराजानि 114तम आसाइमेन्ट सानोबो सिङाव दिनै किसा आरो गुबुननो जों कलखौ जों थांनो थायो जों दाउ सिनियर डाक्टर थांगोना मेडम याके सोंनो बागो जों दिनै 17 क्लाब एबा बागोथ' राजाखौ सामलायदों
114तम महाराज वीर विक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि 114तम आसामना सालनो रगैनाय 17টি क्लाब বিশ্রামগঞ্জ पुष्करबाड़ी सिपाहीजला डिस्ट्रिक्ट आबोनि पक्ष थैनो आबोना महाराजानि आसामना सालनो तैनाय सिङाव हल टाइम मिस्ति अरनि sak hamnago जों अरनि रुगिरनो फायदा बांनानै बागै फायदा এবং अमनि साथे साथे जों तेबो दिनैनि 114तम महाराजानि आसामना सालनो तैनाय 17টি বিভিন্ন प्रग्राम नाजाक दङ जों अमनि परे जों फल टाइम मिस्ति बागमानि परे जों বিশ্রামগঞ্জनि माथो थांगायनाय only club members जोंनो तैनाय junior एवं senior कायसा क्रिकेट टुर्नामेन्ट बो खालायजाक दङ अ टुर्नामेन्टनि परे पाइ थांगायगा जों हाय सानजाराव जों थांगायनाय जोंनि क्लाबनि माथो थांगायनाय क्लाबनि जागायाव थांगायनाय जों बाजिरावबो बेरायनाय आ